हे गाइस जतन फुंका हम तिने खायनो हाय खोली तिने खा थाट दे तिने उपाया कोचेनि खोली तिने म थुंनाय नतंखो तिने हिंगांके बेट छराबो मिया हिंगांके दुमा छरा थुंजाक खायनो हाय ताबुक फुंजरान सिमि चिंचें लायखा खोली थुनान बागै कि गरं नावै थाङै दङ ताबुक टेप टेप खायै खायसे जागा सिलान बागै Sinan phaya nude yang tolong kita naik aroma aroma ini nih dong tente tadi kameramen lagi hole happy hole finally tabung ke phai shop pakai sel दै सारलायमान जागा आरमलायमान जागा फायदि हिंगे नायनाय लेनाय बायदि रमलाय दाम दाम आमा खारो नुनाय दङ नायदोंलु रं सिल जागे काप खा ते किसा अया मोखांरो फुनु दि बाय काप मोखांगो गाना खतलाङो फुनु दि बेलायके दं थलायगा तिनि इको दै सालायनाय आरमलायनाय रंनो फागा रंसिलाय फैगा बेलायके दं थला हेपि होले इको हावार कटमा चारदिके नों सुनुगाना दाव जागाना फायसा फायजाक खेदोमान खेतो दाबो तो माइनि जरायाबा कोन माइरो पुरै माइरो बरजा गया पुरा खाली खुला मैदान दै सारलायमान नायनाय लेगोना ताबुके दाय कायसा जागा थाङै दङ जों ताबुक आरो मामा संरो रं रकिसे सिलान हने इ kuyang digi awar ne ya kunani nogo जों दा awar no tongko botomano te sharmaro naika haino hai phefine जों tama jaga bosor wasa kholi phaigang ke belai ke interest nango rong thunglai tini me hinge saltam kai tongka जों rong thungmani tasin do ka soi no bising habi dongman ta man ja khai ko nai ne kholi ikan aja बगदीपर जरानि एकटा दामै दंखा अरनि माइतलांनाय हिम दं जों दिनै बेटसरानि दाबो इको गारिबो फायस' फायजाक अरनि माइतलांनाय बरनो रखनाय गारि बाय जों गांगे बाइबो थांसैनाय मिया बायनि बाइक बायनो फायबो जों दिपने माइ तिसाबो गति रुतुगो बाय खेताबो सेराब जायको राबार बागानो फायमान दाबो नगर सिप सिप हावा सानान हनै नेचारेल नगर फाय दङ जागा दाबो गांगे राबारनि ब्लाइबो आसायनानै जरान हा लाइक खांजिजी राबार बागाननि किसे सिनेमेटिक शुट नुनाय दङ आं नाय किसे एन्जय खेदि बेलायके नायथक माने उखुलु बुसखां जतन राबार बागान auto driver hengai dong hangbo gamsa rogyago nama bai hinge